Hello everyone, good morning. Welcome back to my channel JN Village Vlog. मा खबर लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं आसा खालामो बयबो मोजां दं आंबो मोजां दं इसोरनि अननायाव दुगैखां लोबखां फ्रेस जानानै खामानि जोबस्रांजोबनानै नोंसिनि सिगाङाव भिडिअ लाबोलायबाय आरो ना साहा लोंखानानै गय जागासिनो दं आङो उनाव संनाय खावनायजों लोगोसे मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरो ना सनाफोर हासबेन्डआ बाजारनिफ्राय थांनानै फैबाय दिनैथ' सानडे नालाय ओमफ्राय मा संनाय जायो देखायलांसै आं ना सनाफोर नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आं दा दसे जि दाना लाग्रोनोसै आरो ना सान्दुं दुंदों दिनै दानो मोजां जागोन स्रां स्रां मैया अखा हानानै जिखुनु दानो मोनासै आरो ना थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो सनाफोर চাই থাকিব বলক মোৰ লগত কি কি দেখাব পাৰোঁ দেখাই যাম আপোনাৰ লগত লাষ্টলৈকে চাই দিব आरो जाय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै मोनसेबाबो कमेन्ट खालामहर आरो ना ओमफ्राय बर'जों गावजों गाव सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो ना आंबो बेखौबो सापर्ट खालामगोन साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना नै आङो जि दानो फैलायबाय आरो ना दसे जि दानोसै ओंखाम संनाय जासान्दि बेनोसै आरो गामिनि लाइफ गामिनि हाउस वाइफ बैसागुआबो खाथि सफैगासिनो दङ एकदम बिखायां ख्लाब ख्लाब जागासिनो दं आंहा जिखौनो हागोना हाया होननानै आजां गाजांनो दे होमब्लालाय सनाफोर दाग्रोनोसै आङो नायलांबाय थादो आगर एरदों नै सनाफोर ओंखाम संनो थांसैलाय दाथेरनो मोना आरो ना मा मोनो बेटा बिमाया माहाय थांखोथाय नै आंनि जि दानायाव थाफैगासिनो दङ बेसाराफोर ओइ लालु मार खाबि दे नै सनाफोर थास' बेसं आरो ना थास' बिथ'राइजों अमा बेदरजों संनो नागिरदों नै ओमफ्राय नैबे टमेट' कन बिलाहि ओमफ्राय नैबे पियास लसुन आरो बानलु हाना लाखाबाय आरो ना ओमफ्राय दा बेखौ आं रुनोसै आरो ना रुनानै लाग्रोनोसै रुनानै बिनि दैखौ गारगोन ना आङो नङाबा माननो हागौ ना अखा बोथोर नालाय नायलांबाय थादो आं माबायदि सङो सनाफोर नै थास' थुरिया मोनबाय आरो ना सनाफोर ओमफ्राय आं दा बेखौ खांनोसै आरो ना नैबे दैखौ गारगोन आरो ना आङो साराय दुंबाय नै थाव होनोसै सनाफोर थावा दुंबाय सनाफोर पियास एवनाया जाबायनो बेदरखौ होनोसै आरो ना संख्रि होबाय हालदै पाउडार पाउडार एसे होबाय बारा मस्ला होआ जाबाय आरो ना सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ होनोसै जेबो मस्ला गथा आरो ना बेखौ एसे देना लादों आं होनां मानजानो गिनानै थास' नालाय जालुक बेदर एवनाया मोजां जाबाय नै सनाफोर ओमफ्राय नै आं दा टमेट'खौ होना लानोसै आरो ना बेबो मोनथोंसै
मोनबाय नै सनाफोरा आंना बेदर एवनाया टमेट'आबो गेब्लेबाय आरोना नै मोजांनो ओमफ्राय दा आङो बावहाय थास' बिथराय रुनानै दोननायखौ एड खालामसै आरोना मानजानो गिनानै डाइरेक्ट होआसै आरोना अखा हानाय नालाय नै বয়েল কৰি থৈছিলোঁ কচুথুৰিটো বয়েল কৰি পিনি পানীখিনি গোটাইখিনি পেলালোঁ मानजानो गिनानै दैखौ गारबायानो ना रुनानैहाय ओमफ्राय दा मोजां एवबाय थानोसै आरोना बर'नि ओंख्रि थास' बिसंजों अमा बेदर नाफामजों थास' बिसं आयै थैगोनहाय जाबाबो आंगाया अमा खोब्बाय नै आं एसे दै गुदुं होनोसै आरोना मोननायनि मानजानो गिनानै दै फुदुंना लादोंमोन आरोना दै गुदुंखौ होबाय नै ओमफ्राय दा मोनबाय थाथोंसै आरोना नै सनाफोर मोनबाय आरोना मोजां जाबाय नै रङा जा गोथाव मोदोमखाबाय आरोना दुन्दिया बिलाइ होनोसै आरोना आङो एसे মোৰ চব্জি বনোৱাটো হৈ গ'ল কচুথুৰি গাহৰি মাংস কেনেকুৱা লাগিছে কমেণ্ট কৰি জনাব যদি ভাল পাইছে নতুনকৈ চেনেলত আহিছে যদি ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব माबायदि नुखो कमेन्ट खालामहरदोलाय सनाफोर ओमफ्राय जाय जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै साबस्क्राइब खालामना होदोलाय थांनोसैहाय सनाफोर जाथानसैलाय गन्थं गोदोलायनाय आजां गाजांनो अमा बेदरखौ आं बिराद जानो गोथाव मोनो आरोना जाब्बाबो आंगाया बाय बाय